Tanya hambai sini joto media rono. Sengtini oro Takarjala lampra nisimi Takarjala bazar zora. YTF, PWF, Tipra Motha ni inge kaisa hana hai protest rally. Seng saimano mia jompui jolo je protest rally ingmani. A protest rally seng bises kai kaisa no reason sini thangnai 22 tarikh je miang sai thangmani hai. Thangnai 22 tarikh sini जनजाति मोर्चानि भारतनि आदं रक्षा जनजाति सेक्रेटारि सुमंत जमातिया ताई सिनी जनजाति मोर्चानि वाइस प्रेसिडेंट मंगल देबरमान बरनि फेक एलिगेशन kokphirokmung सिनी ऊपरे आनी ऊपरे ताई सिनी बरम गनां बिश्वजित खलयनि ऊपरे जे बर फेक एलिगेशन मानि अबनि तीन ताइसा हाइनि हाइ सोंथिनि अर ताकारजला लामफ्राव सोंथिनि ताइसा प्रोटेस्ट रैली खायनानि थाङै दङ तामनि होनबा लुकुरक साइमानो तामु बुइता मा हाया आबनो जों लुकुरनो फुंनानि बागै जों मा साइटखा जों तङै मालिया बरनि माइ फेक एलिगेशन मानो नुगै जे बरक सामानि 22 तारिख गुली ककजाखा लामा कासुबै गुली खायकिया सुरज देबरमा आंनि जिखौ ताइ बिश्वजित खलय बरक गुली खायकियानि सामानो तैयै जों अ प्रोटेस्ट रैली खायनानि थाङै दं नियाबो जों जंपैजला खायकिया बै बाक्सा अर गोबां मा साइमानो तामनि बागै अ काइसे रिजन तिमां बार प्रोटेस्ट खायलाय बाट जों सिनि लुकुरनो जों गुबै तामो फुंना बागै जों प्रोटेस्ट रैली खायो कुनो जोंर बंथगै खायनानि थांमानिया सेम बरक मिया जे तङेर अबनो अम सुंतिनि ब जागा प्रोटेस्ट रैली खाय दङ बिकज जे बहायके बरनि जे फेक एलिगेशन डाइरेक्ट पॉइंट खायमानि बरक न तामनि बागै बरक अमाय खायना जों साइमन ताबु तिरप्रा हास्तेव जत जागनो ताबु थानसानि खरना किरि जागै बरक ताबु अ थानसानि लीडरशिप अ थानसानि लीडरशिप सिनि बुबाग्रानि ति जल जमंबाय अ खरसा लीडर्स न बरक ताबु रमनानि नाय दङ आबुनि बागैनो बरक तिनि हयते जों खरनि टारगेट खायकिया विशेष खाय आनो तै सिनि बरम गनां ता बिश्वजित खलयनो बरक ताबु अटैक खायमानि कारण अबनो जे खरसा तिप्रा मथनि लीडरशिप थानसानि लीडरशिप न बरक बाइके सबायरि मानो अबनो तै बरक माके साइट गइतम आं आबनो वानसुगो आबनां बेलायनि मुनि कथ आफुर तो जतन साइमानो जे 22 तारिख जों गंडा टिसाव YTF नि 1 डे यूथ कन्वेंशन नि प्रोग्राम थांजा आं बिया बक साव आबनि बै आं ताबुक नायो जे जों ताबुक नायो जों बसकांगो मंगल देबरमा तै सुनंत देबरमानि सुनंत जमातियानि जे बर फेक एलिगेशन रमानि आबनो बर रसायनानि ओंथों बिगर पनिशमेंट सुनारन बागै जों साइट होय थांनाय तै जबा कतर चलिनाय नि आं अबनो बरनो सानानि मुसुं तै लुकुरक बाहायनो जों गोबां मा लुकुरक सिनि फेसबुक यूट्यूब व्हाट्सएप रग गोबां मा जों अ न्यूज जत जागन पिसा जगै थांमानि यागल कमेन्ट्स रुनानि नगो तङै कमेन्ट्स रुमा बाय इंगिया हायसि ग्राउन्ड फायै ग्राउन्ड सामुं खायै दफानि सामुं खायनानि उनथों हायनो तङै आरो फेक कमेन्ट रुबै हायनो आरो सावै बियां कमेन्ट सित्रा रुबै आमबाय चलिया आमबाय दफा मा थांजागि आं खाखायो आबन बागैनो जों नायो वी जस्टिस नांगौ जों मंगल देबरमा ताई सुनंत जमातियानो बरनक काहाम के क्लास खायनानि बागै आं अबनो बार साव सिनि बीजेपी नि प्रेसिडेंट जनरल सेक्रेटारिस बरक ब न्यूज नुगै तंगो अनंमानि बिसिंतै बरनक काहाम के क्लास जाने बे आं कयो हायसि कारण कुनो माया हायसि जेसक जेसपन कुबुइनो बुयै माया ताताल न हंक लगे लगे न तातालंगो कारण बंगनि बदल गोबां मा बरक ताताल कक सानै मां आगि हांके जतन ताम सानलाय फायकिया आवन बै बंगनि जारा आरो गोबां मा कैबिनेट मंत्री जारा तै तंर जों नुखा सोशल मीडिया नि बिसिंतै काइसा ककन सानार सुइस युर मोबाइल हनि सानेर आबो सोंनुगो आबो बमति संगठन चलि तंखा आबोन बै आं सानानि मुसंगो जारा बीजेपी नि जारा लीडरशिप नेर बर हमके ट्रेनिंग मानानि नांगो पॉलिटिक्स नि ट्रेनिंग माया हांके पॉलिटिक्स ग्राउंड फायि कुनो लाभ गै पॉलिटिक्स नि ग्राउंड नि बर रिपोर्ट कामके नाथों ग्राउंड बम साबो करे आबो कामके नाय बर एलिगेशन नानि ओंथों तमुनो सुङामाय खायनानि तंखाय दिनै मीडिया बसकांगो सावहायसि तमुनो आ दिनो 22 तारिख आं सुरज देरमा खुट हांकाय आं थानाव थांनाय सरेंडर रियान हायसि तमुनो आं तंखांकाय किन्तु आं करि हांकाय दिनै सुनंत तै मंगल बरक प्रेस फाइ सापायथों कि बरक सुरज देरमा तै बिश्वजित कलयनो दानुखा जुदिनो करि हांका बरक थानाव फाइ बरक नि सक्सेस सरेंडर खाय शिकार गसि जामना आकक संदि किन्तु आं अगक साव आं निजि खुद बरक आनि मुमुं तै बिश्वजित कलयनि मुं सामानि जों जुदिनो 22 तारिख बनो गुली खायका हांगाखाय जों थानाव थांगै जों सरेंडर जानि राजि दं
কিন্তু মিডিয়ানি বিসিংতে মিডিয়ানি তাকুক চংবো বরनो थाङै सिङानि उनथों बरकी ক্ষমতা দতং আমাকে বড় সাকসাংনো ফাই বড় গসিনানি বাকাই হাইনা ফেক এলিগেশন মাবাই কোনো দিনা আবো বড় রগুলুকুরক আবনো কুবুহিনি পয়তো সাকলা কারণ বরংনি ইমাং বরংনি বড় পলিটিক্স नि राइदाव हिमानि पॉलिटिक्स नि थिंक्रं लामा हिमानि निजिनि बहगनि बागै दफाना फालै चानानि बागै जों साइमनो मंगल देवर मा ताम खै फैखायागि सुनंत ताम खै फैखाया आबागि सिनि जत सारा जम्पैजला ताकारजला आमचाय साइमनो बर ताम खै दफाना फालै खिब गाहेसि बरक एक टेका